नोंहा सिगांनि पार्सनेल लाइफआव मा जालांखो मा थालांखो सोरजों बदनाम जानाय सोरजों हमजानाय बेफोरखौ बुंनो थाङा आंनि पार्सनेल लाइफआव हाबनो नोंखौ सोर थिनदों हा फै हायोब्ला बुंफै हाबनानै ला खिन्थु पासखौ नङा प्रेजेन्टखौ बुं पासआ सेंग्रा सिख्ला टाइमाव बयहाबो गोसोनाय थायो बयहाबो नाम बदनाम जायो पासखौ नङा मिथिबाय बै आबौआ हारिनि खोथाखौ साननानैसो गावनि बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानैसो बे भिडिअ बानायदोंमोन गावनि लाबा लाबनि थाखाय बानायाखैमोन नोंसोर बायदि आङो गथ'नि फरायनायाव एसे मदद जागोन होननानैसो आं बे फेसबुकखौ खुलिदोंमोन आगै आं गय रादानि गैया भिडिअखौ बानायदोंमोन दे आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै आरो सोर बुंनाय जुदि गावनि लाबा लाबनि थाखाय बानायोमोनब्ला बेबायदि एसेबां गिदिर प्रब्लेमाव गोलैयामोन बे दायो बेबायदि साना उल्टा उल्टा खौरांफोरखौ गियालाबासिनो बियो बुंदोंमोन सोरबा सोरबा मानसिफ्रा बुं बुं होननानै बुंहरनायावसो आं बुंदों दा आंनि मालायनि बुंनायावसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन दे आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै आरो मा एक्समोन नामालै हो मा होनदों इयो नोंसोर सानैया मा एक्समोन नामालै हो नोंबो बे जाथिनि सेन्टिमेन्ट गैयि बैबो जाथिनि सेन्टिमेन्ट गैयि साला खिबु सोलाग्रा बिगुर गोसोम आच्छा आं खिबु सोलाग्रा हा बियो आंनि एक्स हा जों सानैजों एक्स दासो सिनायदों नामा ना सिनायाखै हा नोंसा नोम्फानिसो एक्समोन आं सिनायाखैब्ला मिथिबाय नोंसा नोम्फानिसो एक्समोन नों ओमफ्राय बेयाव उथुमा नोंसा नोमानि एक्स सिनायखैबा सिनायना लादो दिनै मिथिबाय जबाबखौ जेरै नांगौ बिदिनो होबाय आङो मिथिबाय नों जेरै लुगैदों जाया जेखौ नागिरो बियो बेखौ मोनो बिदिनो आं होबाय कमेडि भिडिअ खालामग्राबा कमेडियाव भिडिअ खालामबाय था आंहा जेबो इसु गैया मिथिबाय कन्ट्रभारसि आंजों खालामनोब्ला आंबो रिप्लाय होगोन जेरै नोङो गावनो मुर्ख आंखौबो दिनैनि दिनाव मुर्ख खालामबाय आं दिनै कन्ट्रभारसि भिडिअस लानानै फैदों जि बाथ्राखौ आं बुंनाङामोन आं दिनै बुंदों नोंबो बे जाथिनि सेन्टिमेन्ट गैयि बैबो जाथिनि सेन्टिमेन्ट गैयि साला खिबु सोलाग्रा बिगुर गोसोमफोरनि बिलाइ जाग्रा हारिनि सेन्टिमेन्ट गैयानो बर'नि थै गैयानो नुहैदों नोङो आंनि भिडिअखौ हा आं मा खारनाव भिडिअ लाबोदोंमोन नोङो क्लियार नायदों हा बे आइजोआ बुंनाय जेनिखि सिस्टारा बुंलांबाय फुथुला खालामनानै सावजालांबाय बियो मा बुंनायमोन बेखौसो आं बेखेवनानै बुंदों बेबायदि रावबो दा बुं बखासुदा गाज्रि रावफोरजों सोंखारिब्ला जों एसटि जागोन नामा साक्सेसफुल जागोन नामा हा गाज्रि राव भाषा बुंनानै थुलुंगा होनानै सोरजोंबा एफआइआर होजाबाय सोरजोंबा फुथुला खालामनानै सावजाबाय थिग बिनि उनाव नोंनि नोंसालाया नोंनि फिसाया हा सोरजोंबा एफआइआर होजायोब्ला नों नायनानै मोजां मोनसै गावनि खुगानि गाज्रि रावफोरजों गावनि खुगानि रावजोंनो एफआइआर होजानानै हा नोङो दायो एफआइआर होजाबाय नोंनि खुगानि गाज्रि रावजों नोंनि फिसायाबो नों बायदिनो एखे खुगानि राव गाज्रि सोलोंनानै सोरजोंबा एफआइआर होजायोबा उन भबिष्यतआव नों नायदो उन भबिष्यतखौ नों उन भबिष्यतखौ नायनानै खोथा बुंनो रोंदों हा बुंदों सानदों आं मा खोथाखौ बुंदोंमोन हा बिनि हारिखौ लानानै बाथ्रा बुंदों थिग बेयाव आंहा सापर्ट दं 100% खिन्थु गाज्रि राव बुंनायावसो आं बेखौ बुंदों बेबायदि बुंनो नाङा बिजिरहैगोर आंनि भिडिअआव थांनानै नायहैगोर आं मा बुंदों बिनि उनावसो भिडिअ खालाम जानो हागौ अभार स्मार्ट नोंनि नोजोराव नोंगौ आं अभार स्मार्ट नोंनिसो गोरोंसिन आं मिथिगौ नोंनिसो गोरोंसिन आं नोङो जानो हागौ आंनि बायदि गियानानो गैया बिलाइ जाग्राफोरनि खिबु सोलाग्रासो बैसोरनिया ए नोङो बिमानि खिबु सोलानो मोनबाय हा सोरनिबा खिबु सोलानो मोनबाय नोङो मालायखौ बेबायदि बाथ्रा बुंनो नोंनि रावानो माथो अरजाथाव नङा हा मा खिबु सोलाग्रा बेलाय मा राव जाखो बेलाय नोंनियालाय नों जानो हागौ सोरनिबा खिबु सोलादों जों बेबायदि रावनिबो खिबु सोलाया मिथिबाय मा राव बेलाय नोङो नोमायानो बेबायदि फोरोंनो नामा बेबायदि भाषाखौ बुंलाय हा कन्ट्रभारसिखौ सोर लाबोदों दायो बाथ्रा बुङोब्ला बेबायदि गाज्रि वर्ड्स बुं होननानै फोरोंखानाय दङ नामा हा बेबायदि बुंबालाल' जायो नामा मा बिमा खिबु खिथु सोलाग्रा मा राव बेफोरलाय जाग्राफोरनिया सा जन'गोष्ठीनिया दाखालि एफआइआर होजानायखौ होला बिसोरो दायो पस्ट होला नों सासे सय जन'गोष्ठीनि बेलायावहाय एसटि दाबिनाय बाथ्रा बुंनायाव आंहा जेबो प्रब्लेम गैया बुं हाजासे मिथिबाय नों बर' बिमा जानानै गुबुन सासे बर' बिमानि जातिनि सेन्टिमेन्ट हारिनि सेन्टिमेन्टखौ नों बुजियासै फु बेयावनो गाज्रि भाषाजों बुंनायखौसो आं मुगैयो थु नोङो आंबो बुंनो हायो मिथिबाय थु नोङो गाज्रि भाषा राव बुंग्राखौ आं मुगैयो थु मिथिबाय मोजां रावजों बुं अब्ला गनायजागोन सोरबा दुश्मनाबो गनायनो हागौ मोजां रावजों बुङोब्ला गुरै जानो हागौ रागाजों रागा जा खालामबा जाया मिथिबाय हो अर जोंनायाव केरासिन होयोब्ला अर जोंखांखागोन बेबायदि जायो
मिथिबाय माब्लाबा समाव जोङो गुरैबो जानो हानांगौ कन्ट्रभार्सिखौ सोर लाबोदों दायो नोंसो लाबोदों एरखांदों बुजियो नोंनियाव बर'नि आसल थैया गैया मिथिबाय आङो बर'नि जोलैनि हांगारब्ला बोरो नोंनिया बोरो आर'नाइ फालिया बोरो बे आर'नाइ फालिफोरा बोरो हारिनि मा सेन्टिमेन्ट दं नोंनियावलाय मानो गामसा गाननानै भिडिअस खालामाखै हा मानो आर'नाइ लानानै भिडिअस खालामाखै हा जुदि आं हारिनि हांगारब्ला आं नै ब्लाउस गानदों दख'ना गानदों आर'नाइ लादों हा दङ जोंनाव बर'नि सेन्टिमेन्ट बर'नि थै गैयाब्ला जों गुबुन जायगाफोराव जोंनि बर'नि ड्रेसखौ गाननानै गिदिङा बेराया दिन्थिया फोरमाया मिथिबाय बर'नि सेन्टिमेन्ट थै थानायखायसो जों दिन्थियो गुबुन जायगायाव थाब्लाबो नै ख्रिस्टमास सफैबाय 25 डिसेम्बर बर'नि सेन्टिमेन्ट जिमान दङ बर'नि थै दङ गासिबो दख'ना गाननानै फैगोन आर'नाइ लानानै फैगोन मिथिबाय बेखौ बुङो बर'नि सेन्टिमेन्ट गुबुन गोजान जायगायाव थाब्लाबो जों बर' हारिनि जोङो जोंनि कालचारनि ड्रेसफोरखौ जों बावनानै थाङाखै मिथिबाय शाला बुंनो फैदों बेयाव दुगा मारा थिफुदला सालाय गोलाव हिनजाव सालाय ना जाय आब'खौ दाखालि बावै एफआइआर होदों जोंबो गनायनानै लायो जे बियो किसुमान खुरांफोरखौ बुंनायखौ बुंफ्रांबाय जातिनि औ गनायना लायो नोंबो गनायना लायो नोंगौ कारेक्ट आंबो गनायना लायो आंबो गनायना लादों किसुमान खोथा बुंनायखौ गाज्रि बुंनायखौ गनायदों आंबो बेबायदि दा बुंथोंमोन बिनि अनगायै आङो हारिनि सायाव माबा बाथ्रा बुंनायखौ आं माबा बुंदों नामा हा बिजिरहैग्लाय नागिरलाय मा दङ मा नुदों जाय गनायदों बाथ्राखौ आङो बे बाथ्राखौसो आं बुजायदों मिथिबाय मा गाज्रि नुनायखौ जोङो गावजों गाव बुजायनो हाया नामा जानायखौ जोङो एक्सेप्ट खालामनो हाया नामा रोङैखौ जों फोरोंज्लायनो हाया नामा हा रोङैखौथ' जायैखौथ' जोङो फोरोंलायज्लायनांगोन होमबा बे बुंनाय फोरोंनायाबो नोंनि थाखाय गोरोन्थि जाबाय नामा खोब अभार स्मार्टनो हा नों जुदि अभार स्मार्ट नङाब्ला आं जुदि अभार स्मार्ट जाबाय नों नङाब्ला नों मास्टारब्ला हा नोंनि खुगानिफ्राय बे रावा मानो ओंखारदों सेन्टिमेन्टआव रागाजों हा बे खोथाखौ नों मानो फायदा उथायनांगौ बर'जों बर'खाय हा मा खोथाखौ लानानै आं फायदा उथायनाय नुखो आंखौ सालाया जोंना फिदिंबानो गिदिंबानो बुंब्लानो जायो बे नङा हारा गैयै सालाय बाथ्राखौ बुंनांगौ आं बेखौसो बुंदों बुंनायनिबो गोबां पइन्ट थायो नोङो खाव बुंनानै गाज्रि राव बुंनानै सोरखौबा धमकि होनानै होमबा नोङो साक्सेसफुल जागोन हा बे बाथ्राखौसो आं बुंदोंलाय लानानै गाज्रि राव सोदोब बाथ्रा बाहायनानै नोङो सोरखौबा गनायहोनो हागोन गनायथ' होनो हादिया एफआइआरसो होजाबाय थिग बेबायदिनो रावबो इयुन जोलैयाव गाज्रि बाथ्रा बुंनानै रावबो एफआइआर दा होजाथों होननानैसो आं बिजिरदों बुंदों बाथ्राखौ एथ'ग्राब अभार स्मार्टब्ला नोङो इसिग्राब मास्टारब्ला मानो बुजायाखै बे बाथ्राखौ हा नोंसोर बर'दों बर'ल'खायसो हाखायो मिथिबायना बर'दों बर'खायसो दायो खुगा गेवदों नोंसिना बैसोर बर'जों बर'जोंल'सो हाखायो नोंगौ नों बुंनाया बर'जों बर'ल'सो हाखायो बेनिखायनो नोंबो बर'जों बर' नों आंखौबो रिआपल'ड होदों सोर रिआपल'ड होफिनखो नोंसो होदों बर'जों बर'ल'सो हाखायो दा गावनियावनो दङ मा बुंदों हा याबो नोंसोर बायदि बुरबकफोर थायोब्ला गावखौनो अभार गियान साननाय थायोब्ला हा बिदि जायो माने गुलाय गुजाय जोंनि गेजेराव जों बायदि बुरबक थायोब्ला नों बुरबक नङैया मानो गुलाय गुजाय खालामदों हा आदा मानो गुलाय गुजाय खालामदों नोंसो गुलाय गुजाय खालामदों दायो हा जों बायदि बुरबक थायोब्ला गुलाय गुजाय खालामो नों मानो गुलाय गुजाय खालामदों नोंबो बे एखे धरननि मानसियानो गुलाय गुजाय खालामग्रा हा गावखौनो बुंनो फैदों नामा नोङो आं बहाय स्मार्ट अभार स्मार्ट हा नोंसोरथ' आंनि खुरांखौ लाखानाय नङा कारन नोंसोर गावखौनो बिराद गियानि सानना लाखायोना औ नों बहुद गियानि नोंनि खोथाखौ आं लानो हा नोंसोरनो बर'नि हांगारा जातिनि हांगारा बुंनो थाङोब्ला नोंसोर बर'नि जोलैनि हांगारब्ला बोरो नोंनिया बोरो आर'नाइ फालिया बोरो बे आर'नाइ फालिफोरा बोरो हारिनि मा सेन्टिमेन्ट दं नोंनियावलाय मानो गामसा गाननानै भिडिअस खालामाखै हा मानो आर'नाइ लानानै भिडिअस खालामाखै हा जुदि आं हारिनि हांगारब्ला आं नै ब्लाउस गानदों दख'ना गानदों आर'नाइ लादों हा दङ जोंनाव बर'नि सेन्टिमेन्ट बर'नि थै बर'नि शाला बुंनो फैदों बेयाव दुगा मारा थिफुदला सालाय गोलाव हिनजाव सालाय बुंनो हाया गुबुन जातिखौ बुंनो हाया हा दा बे सासे आब'खौहाय नोंसोरो मा जाबसिनना होबाय हादों पस्ट रिपस्ट खामै माफोर गुबुन जातिखौ मा बुंनो हायाखै जोङो बबेयाव नुखो नोङो हा नों नायदों नामा आंनि भिडिअसखौ हा आदिबासिनि सायाव मा भिडिअ लाबोदों जारिमिन आं मा बिजिरनानै होदों हा नुवाखै नोङो नायनानै भिडिअखौ खालाम मेगना नोंना खिथुआवसो मिथिबाय नुवाखै नोङो आदिबासिनि सायाव आं मा भिडिअस लाबोदों आदिबासिया बबेनिफ्राय फैदों जारिमिन बिजिरनानै आं ससेब्लाबो देखायदों एसडि होनांगौनि एसडि मोननांगौनि हाक गैया होननानै आं भिडिअस बानायदों जेब्लाबो ससेब्लाबो जारिमिन बिजिरनानै होदों गियानि बिराद नोंहा सिगांनि पार्सनेल लाइफआव मा जालांखो मा थालांखो सोरजों बदनाम जानाय सोरजों हमजानाय बेफोरखौ बुंनो थाङा
आंनि पार्सनेल लाइफआव हाबनो नोंखौ सोर थिनदों हा आंनि पार्सनेल लाइफ दिहुननो सोर थिनदों आरो हाबनोबो नाङा मिथिबाय आंहा गासिबो अलरेडि प्रुफ दङ आरो आंहा जेबो प्रब्लेम गैया आंनि लाइफआव दाहालागै मिथिबाय फै हायोब्ला बुंफै हाबनानै ला खिन्थु पासखौ नङा प्रेजेन्टखौ बुं पासआ सेंग्रा सिख्ला टाइमाव बयहाबो गोसोनाय थायो बयहाबो नाम बदनाम जायो पासखौ नङा मिथिबाय नों जाथिनि खोथा बुंनो फैदोंब्ला बुं मिथिबाय मालायनि जाना थांनाय पासखौहाय एरखांनो नाङा बै आबौआ हारिनि खोथाखौ साननानैसो गावनि बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानैसो बे भिडिअ बानायदोंमोन गावनि लाबा लाबनि थाखाय बानायाखैमोन नोंसोर बायदि आङो गथ'नि फरायनायाव एसे मदद जागोन होननानैसो आं बे फेसबुकखौ खुलिदोंमोन आगै आं गय रादानि गैया आच्छा बै आबौआ गावनि लाबा लाबनि थाखाय हारिनि सेन्टिमेन्टनि थाखायसो खालामदों गावनि लाबा लाबनि थाखाय खालामाखै अब्ला बे मा रेकर्ड बे मालायनि बुंनायावसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन दे आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै आरो सोर बुंनाय जुदि गावनि लाबा लाबनि थाखाय बानायोमोनब्ला बेबायदि एसेबां गिदिर प्रब्लेमाव गोलैयामोन बे दायो बेबायदि एसेबां गिदिर गिदिर खोथाफोरखौ बुङामोन बेयो आनाब सानाब उल्टा उल्टा खौरांफोरखौ गियालाबासिनो बियो बुंदोंमोन गाव आच्छा गियालाबासिनो खालामदोंमोन थिग हयसे आच्छा अब्ला बे मालायनि थुलुंगा होनायाव मानो बुंनाय बे बाथ्राखौ नाथाय सोरबा सोरबा मानसिफ्रा बुं बुं होननानै बुंहरनायावसो आं बुंदों दा आंनि मालायनि बुंनायावसो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन दे आं गोसो जानानै बानायाखैमोन आगै आरो मालायनि थुलुंगा होनायावसो बियो बुंदोंनो गावनि लाबा लाबनि थाखाय खालामाखैब्ला हा मालायनि थुलुंगा होनायाव मानो बुंखो जुदि गाव गोसो जानानै बुंदोंब्ला हा गाव हारिखौ अनफावरि खालामनानै बियो बुंदोंब्ला हा बे मालायनि थुलुंगा होनायजों मानो बुंखो बयनिखौ सिन्था खालामालाबासिनो आरो नोंसोर आसि थुनोसो फैदों हा आसि थुनो मा आसि थुनायनि बाथ्रा बुंदों नोंसो थुदोंना जोंसो थुदों हा माखौ थुदों जोङो बेखौ नों बिजिरदों नामा हा फैदों नोंसोरो बुंनो हाया हाया सिरि थाना मा दरखारनि एल'बाय थानो दरखार मा दरखारनि एल'बाय थादों सोर मा दरखारनो रि-आपल'ड खालामबाय थादों सोर एल'बाय थादों हा सोर एल'बाय थादों नोंनि पार्सनेल लाइफआवबो आं हाबनो गोसो गैया बै आबौनि दाखालि एफआइआर होजानाय बेनि पार्सनेल लाइफआवबो आं हाबनो गोसो गैया मोनथिबायना बेयो जाबाय जाथिनिसो खोथा मोनथिबाय नोङो सिगां मा खालामबोखो सोरदों मा खालामजाखो बहा मा थानाय सोर हौवाखौ लादों बेफोरखौ जों नागिरनो थाङा बेयो जाथिनिसो प्रब्लेम बियो नों जाथिनि खोथा बुंनो फैदोंब्ला बुं मिथिबाय मालायनि जाना थांनाय पासखौहाय एरखांनो नाङा सोर हौवाखौ लाना थांनाय सोर हौवाजों थाखो बेखौ बुंनांगौ नोंहा दरखार गैया मिथिबायना जाथिनि खैफोद सोरबा रुमाव हमजानाय सोरबा हौवाया सोरबा हिन्जावा सोरजोंबा खारनाय बेफोरबायदि मोनदों नामा नोंसोरो नै सालाय गोलाव हिन्जाव सालाय मा सिन नोंलाय हा मा सिन नोङो हिन्जावफोरानो हास्लाबावसो माथो नोंजों हौवा जानानै हिन्जाव बायदि पाक बखिबाय थानो हा नों जाथिनि पइन्टखौ लानानै बुंब्ला जाथिनि पइन्टखौ लानानै बुं मिथिबाय मा पइन्ट लाना बुंदों नोंलाय आंखौलाय दिनैलाय हा जाथिनि पइन्ट लाना बुंग्राया बे आंखौसो मालायनि पार्सनेल लाइफनि सोरजोंबा थांनाय सोरजोंबा थानाय हा बेना पइन्टआ नोंना साला हिन्जाव सालाय बिराद गियानि खालामनानै गावसोरखौनो बै मिया बुंजानाय आंदो सैमा खुस्ला बै एसे गुफुर स्लिंस्लिङा बेथ' आरो ओरैबायदि बुरबक महा बुरबक बियो सोर सैमा गुफुर सोर मा मानसि गुफुर सोर मानसि गोसोम सोरखौ बुंनो बुं आंखौ बुंनोब्ला गुबुनखौ लाफानानै ज' बुंदेरनो नाङा मिथिबाय डाइरेक्ट बुं आंखौ डाइरेक्ट बुं सोरबा बैजों सरजाबनानै भिडिअ दालाबो नोङो मोनगोनसो बाराखौ जोंबा हाब बुरबकखालाय बियो ओरैबायदि बुरबक एक्टरलायनो बेनो नोंसोर बायदि सोरखौ बुंनो मोनगोन गावनि गेजेराव सोरखौ बुंनो मोना बिदि जमनानै थाबाय थाया हिन्जाव सालायखायनो भिडिअआनो बैनि सासेनि बैखौ एग्रां हरगोन नामा नोङो हा भिडिअआनो बिदि जाबाय बेखौ बुंज्रा आंखौ बुंज्रा हा हिन्जाव सालाय नों गावखौनो बुंना लाबाय माथो सोरखौ जावनो मोनगोन सोरखौ बुंनो मोनगोन हा नों गावनो बेनो माथो आंखौलाय मानो बुंखो देलाय इसिग्राब स्मार्टबा मास्टारब्ला हा आरएस मास्टार आरएस 200 ना 300 मास्टार नोंलाय मोनथिबाय सैमा खुस्ला खुस्लिफोर बर'दों बर'खौल'सो नेलायबाय थायो नोंसोरो सोर मा दाय मावदों सोर मा दाय मावाखै सोरखौ मा बुंनो मोनगोन नोंसोरनो साला सैमा फाख्रा फाख्रिफोरा साला सैमा खुस्ला खुस्लि बर'जों बर' हा सैमा खुस्ला खुस्लि
बे बाथ्रा नोंनि खुगायाव बोरै ओंखारखो नों इसिग्राब हारिनि अनग्राब्ला हा नों मा फोरोंलांगोन गथ'फोरखौ फिउचारखौ सैमा खुस्ला खुस्लि हा सोरबा दाय मावबा सोरबा माबा खालामबा सैमा खुस्ला खुस्लि बखा सुदा होननानै नों फोरोंलांगोन नामा हा खुस्लिनो मा होनो हा गाज्रि राव बाथ्रा बुंनानै उनाव फिउचाराव गथ'फोरखौ गालिन होगोन नामा नोङो गाज्रि बाथ्रा फोरोंनानै हा बेनो नोंनि हारि अनग्राया हारिनि सेन्टिमेन्ट गोनाङा दा सोरखौ बुंना लादों नों गावखौनो बुंना लादों सोरखौ दाय मावदों सोरखौ दाय मोनाखै बखिनो नोंसो गावनो बुंना लादों नोंसो बखिदों दायो हारियानो खैफोदाव गोलैनो नागिरदों धंस जालांजोबनो नागिरदों ट्राइबेलफोरानो बिटिसियानो जारा गावदों गावल' थां थिं थिं होनांगौ नोंसोर बायदिखौ बां हारिखौ खैफोदाव गोग्लैनाया मा आं नामा हा आं थां थिं होनो मा बाथ्रा बेलाय मा बाथ्रा हो मा थां थिं होनो लाजियासै नोङो सासे हौवा जानाय थां थिं होनो होननानै बुंनो हिनजाव सालाय गोलाव सासे मोजां मानसिनि सासे हारिखौ अनग्रा सासे हारिनि सेन्टिमेन्ट गोनां सासे हारिनि बर'नि थै गोनाङा बेबायदि थां थिं होगोन होननानै बाथ्रा बुङा मिथिबाय बेबायदि बाथ्राखौ सोदोबखौ दादिहुन बे आरजाथाव गनायजाथाव नङा जाय बाथ्राया गनायजाथाव बे बाथ्राखौ बुं गावगायनि पार्सनेल लाइफनि थाखाय खालामाखै बेफोरखौ मिथिबाय हारिनि थाखायसो बानायदों गावनि थाखाय खालामाखैब्ला मनिटाइज मानो अन खालामना लादों नोङो हा मनिटाइज मानो अन खालामना लादों मानो फोरोंदों नोङो गुबुनखौ मनिटाइज मानो अन खालामना लादों हा मानो अर्निंनि खोथा बुङो हा फेसबुकआव फैसा हाबला मानो फोरोंदों मानो खोन्थादों मानो बुंदों हा गोबां पइन्ट दङ बिसोरखौ बुंनो थाखाय नों बायदि साला खाला गेन्द्रा दा खुस्ला दादु जानाय सैमा नङा पइन्ट दङ आंहा बिसोरखौ बुंनो नों बुंबानो जे आं बुंनांगौ बे नङा पइन्ट गोनां मानसिनाव दादु जानाय सैमा जानाय बेबायदि बाथ्रा ओंखारो हो बुंनो पइन्ट गोनाङा नोंना बिदिसो मा सैमा जानाय दादु जानाय मा बेलाय गाज्रि वार्डसा हा लेथ्रा वार्डसा बेनो नोंनि पइन्टआ जेरावनो बेयावनो दुमनांगौ नोंसोर बायदिखौ मिथिबायना सोर बिख्लो गोबाफोर गुबुनखौथ' जेबो बुंनो हाया गाव जेराव मोनो बेयावनो दुमनांगौ बिख्लो गोबा फै दंबा फै आंनि खाथियाव फै नोम्फानि एक्सबो नांनाय फै नोम्फानिसो एक्समोन आं रावनिबो एक्स नङा मिथिबाय खोथा बुंनो फैदों बेयाव दिनै आं कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोदों आरो आं बेबायदि बाथ्राबो बुंनो गोसो गैयामोन दिनै बिथांनि थाखाय आं कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोदों मिथिबाय जेरै नों मूर्ख आंखौ बेबायदि मूर्ख खालामदों आं मूर्ख जानांबाय नोंनि थाखाय दिनैनि दिनाव